गामिनिनो गोदोर गोलाव सिगाङावबो बहुत सामलायलांगोन बोसोन गोनां गोजोन डक्टर दादि बिथांखौ फालिगासिनो बोसोनगिरि ओमफ्राय गामिनि हाल साल जोंनिबा खुसियाव बोराय सासे लिंनाय जादों दा नै थेमफ्रा दादि थेमफ्रा आबौ बिथांखौबो मान खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय दा आलासिनो मान बावनाय हाबाफारिया बेयावनो जोबथ'दो दा नै फिथा होनाय हाबाफारि दङ ओमफ्राय माला दादिया स' लोगोफोरजों जोंना गासैबो रायजोआनो ज' जानानै रंजाखांबाय रंजाखांनायनि उनाव जों दिनै जोबथा बे बेलागुरखौ जोंना रायजोआनो सावगोन आरोना दिनै गासैबो ज' जानानै रायजोखौ लानानै आर'ज खालामनानै जों दिनै बेखौ सावनोसै आरोना दिनै बयबो ज'नो रायजोआवनो आरो बेबायदियैनो देग्लायनि बोसोरा आलो गोजोनै थांबाय फैबाय थानाय बोसोरावबो जों बेबायदि आरो आलो गोजोनै मोनबावगोन होननानै जों आर'ज खालामनानै बयबो रायजोआनो ज' जानानै दिनै जों बे बेलागुरखौ सावनो थाखाय जों दिनै फिथा हास'बाय आरोना नै दायो जों फिथा हास'बाय फिथा हास'खांनायनि उनाव जों दिनै सावनायखौ जागायजेनसिगोन आरोना सावनायनि सिगां जों फंनैसो मोन्थोर रायसनसै स' फाइनालि लोगोफोर जोंना दायो सावनो जाबाय आरोना नै फाइनालि जों दायो अर लगायबाय नै खामबाय लोगोफोर नायदो दिनैनि मागो फोरबोखौ जों फालिखांनायनि उनाव दिनै बे बेलागुरखौ सावबाय बयबो ज' जानानै दिनै गोजाम बोसोरखौ बिदाय होबाय गोदान बोसोरखौ बरायनोसै